गिबि गिबियावनो आं बयनोबो मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलि समनि आङो 10 बाजियाव फैगोन होनदोंमोन, नाथाय दा आङो 5 मिनिटसो बारबाय जादों जानो हागौ, टाइमा अभार जाबाय। जिहेतु थेवबो आङो लाइभ फैनाय खारना फैनायानो दिनै नैबेनो। बुंनांगौ बाथ्राया माखासे आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोर, नोंसिनि गेजेराव फोरमायनांगौआ बेनो, जिहेतु जोंहा दा बुंनो थाङोबा खोथानि बुंनायल' नङा, नैबे जोंनि खैफोद समाव दिनै माखासे जोंनि एथबां MLA फोर दङ जे बिथांमोनखौ आं मोनसेल' सोंनो सानदों, आरो गोबाङैनो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहाबो माखासे जोंनि बर'नि गेजेरावबो पाब्लिकफोरनि सायावबो आङो दिनै बुंनो सानदों, दुखु मोननो नाङा, जिहेतु नोंथांमोननिबो एसे दाय दङ। मानो होननानै बुङोबा दिनै साननानै नाय, जे केन्डिडेटआ फैसा होनो हायो बे केन्डिडेटनोल' भटखौ होयो आरो बेखौल' केबिनेट मिनिस्टार बानायहरो। किन्तु बै केन्डिडेटआ बेसेबां क्वालिटि दं, बेसेबां नलेज दं, बेसेबां पावार दं, माबाफोर जुदि बेबायदि खैफोदाव जुदि जायोबा, पुलिसनि आखायाव जाथाय गोग्लैयोब्ला, बेफोरबायदि इन्सिडेन्ट जायोबा सोरबायदि MLA सोरबायदि केन्डिडेटआ पावार हाउसआव बुंनानै जाहाथे बेखौ जोदोब होनो हानाय बेबायदि केपासिटि गोनां केन्डिडेटखौसो हरनांगौ। दिनैसिम दुखु गोनां बाथ्रा, आङो स्पटआव थांनो हायाखै खामानि मावबाय थानानै। आंनि सोंनायनि खारना जाहैबाय, जिखुनु जोंनियाव UPPL आरो BPF नि गेजेराव जायखिजाया 8 जन 9 जनसो MLA दं आं मिथिनाय मथेबा, जे बिथांमोनहा थांदों गावनि मुलाम्फानि थाखाय थांनानै गोलाव गोलाव खोथा बुंनानै लास्टआव पलिटिक्सनि खोथा गावजों गाव एवखांलायनाय खोथा बुंदों, किन्तु बिसोरो अरिजिनेल पइन्टआव फैयाखै। रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर, बिथांमोननि अरिजिनेल पइन्टआव फैयैया मा मोनथिगौना? नोंथांमोना खोनासंनो लुबैदों, बिथांमोना मानो बे स्पेशल इफेक्ट इनकाउन्टार अफिसार एडिशनेल SP नि नामखौ मानो लानो हायाखै? बेखौ सों। खारन बिथांमोनहा गाद दिल लानो लुबैयो। मानो होनोबा बिथांखौ गियो। बेफोरबायदि लिडारा नलेज गैया, फांसन गैया, बुंनो हाया, काउन्टार गैया, लेखा रोंबाबो लेखा रोङै बायदि डिग्रिल' दं बिसिनाव। होमबा बेफोरबायदि अलखद समाव जुदि खैफोदनि समाव जुदि बेफोरबायदि MLA फोरखौ नुनो मोनदों आङो। बावैसो सिगां आदा रबिरामा थांदों, बिथाङाबो गोदै गोदै बुंनानै फैदों, किन्तु बिथाङाबो एडिशनेल SP नि नामखौ लानो हायाखै। बेखौ मोनथिगौ नोंथांमोना। लरेन्सआबो थांदों UPPL निफ्राय, बिथाङाबो बुङाखै, दुखुल' फोरमायनानै फैदों। गोदोनिफ्रायनो बेबायदि जाथायखौ आङो उन्दै समनिफ्राय नुबोदों। गावथार जानायनि उनाव थांनानै गाबनानै दुखु फोरमायनानै फै। बेसेबां जाबावगोन आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोर जोंनि गेजेराव बेयो? आं बुंदों बिथांमोनहा जेत्थ' जोंनि बर'नि लिडार दङ, बिथांमोनहा मा सिस्टेमै जाया लिडारखौ आं बेखौ बिसोरनि बाय'डाटाखौ नोंथांमोननो बुंसै। बिथांमोनहा एबसुनिफ्रायनो जाबोजोबनाय, एबसुनिफ्रायनो BPF सोरजों, एबसुनिफ्रायनो पिटि सोरजिदों, बेफोरबायदि सिस्टेमेटिकलि बिसोरो लिडार जाहैजोबनाय, जिहेतु बिसोर एबसुनिफ्राय थांजोबनाय। जिहेतु आं बेखौ बुंनो थाखाय, किन्तु एकमात्र लिडारनि बिथोराव उइदाउट बेकिं एबसुनिफ्राय थाङै, बुंनो थाङोबा अन्थाइ थाफानिफ्राय बुजिनाय बायदि आं सासेल' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर, आं दिनै स्पष्ट नोंथांमोननो खोथा बुङो। मानो होननानै बुंबा आं रावखौबो बखिनो थाङाखै। जिहेतु आंना दुखुआ बेनो, दिनै साप'ज थांनानै नाय, थांनाय दानखालि थांनाय हराव सिफाझाराव मा जादों? इन्सिडेन्ट जादों बेहाय। बेयाव सोरमोन मोनथिगौ नोंसोरो? गाहाय मुख्यमन्त्रिनि फंबाय असे जायोमोन। जिहेतु बे एडिशनेल SP आ बिथांखौ डाइरेक्ट कंग्रेसनिफ्राय फैनानै सासपेनसननि थाखाय मेम'रेन्डाम होदों। बहा गोमाखो जोंनि बे बर' लिडार MLA फ्रा? लासिं सिं खोथा बहा गोमाखो जोंनि एथ' दिनैसिम सरकार सालायनाय लिडारफ्रा? मानो थाखाय कुइसन खालामनो हायाखै? मानो थाखाय बेखौ दासिमबो मेम'रेन्डाम होनानै फेक इनकाउन्टार अफिसारखौ जिहेतु एथ' मानसिया हख्रा हख्रा बुंसेयावबाबो दानि मानो गृह मन्त्रि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों मानो रायज्लायनो हायाखै? बहा गोमाखै? रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर, दिनै आं नोंथांमोनखौ बुंनोसै, लिडारखौ मोजांखौ सोरजिनांगौ। ओंखायनो नुनो मोनदोंना? स्पष्ट खोथा होनदों, लिडारखौ मोजां। आं दिनै खेबथाम MLA गेलेदों, आं मानि थाखाय जेनदों मिथिगौ? आंखौ बुंदों पाब्लिकफ्रा, बिथाङा बिराद क्वालिटिनि टेलेन्टेड लिडार, मोजां मानसि, किन्तु बिथाङा मानि थाखाय जेनदों? बिथांनाव फैसा गैया। देट मिन्स फैसा गैया। आं दि 2 नाम्बारनि मानसि नङा। आरो खोथा बुंदों, दिनै आं खिन्थु दस्रा स्टेटआवबा देरहाबाय। रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर, मानो होनना बुङोबा दस्रा स्टेटआव बेखौ नाया, रक्क'ना बेक्क'नाखौसो नायो। जिहेतु जोंनि ओनसोलनिफ्राय माबाफोर जुदि इन्सिडेन्ट जायोबा, सोरखौबा जुदि फेक एनकाउन्टार खालामबा, सोरखौबा जुदि मावदों, बेबायदि पावारफुल मानसिखौसो थिखोहरो लिडारा। बेखौ जों, देट मिन्स दा लिडार।
नङाबा इयुनाव बेबायदिनो फेक इनकाउन्टार खालामबावगोन सोर सासे लिडारा रायजो राजा आइ आफा बिथांमोन बिनि नामखौ लानो हादों बुंलाय नोंसोरो दिनै आं जावनानै लानो हागौ जानो हागौ किन्तु बिथांमोना दिनै लासिंसिं बाथ्रा थांदों फैदों इन्सिडेन्ट जाना गथ' दुखु बिमार जाथायाव दिनै आंबो बेखौ दुखु खालामदों आं दासिमबो बे स्पटआव थांनो हायाखै थांदों फैदों सोरबा गावनि पाब्लिक स्टान्डखौ नागिरदों सोरबा गावनि पलिटिकेल लबालबखौ नागिरदों बिथांमोनखौ मोनसेल' कुइसनसों नोंथांमोनहा दिनैसिम मानो बेखौ मोनथिखानानैबो बेथ' हख्राव हख्राव बुंनानैबो मानो बेखौ फेक इनकाउन्टार अफिसार ना मोनथिनाय मानि थाखाय बेखौ मेम'रेन्डाम थाखाय ट्रान्सफारनि थाखाय डिसमिसनि थाखाय सासपेनसननि थाखाय हा नोंथांमोनहा गिदों नोंथांमोनहा गावनो क्वालिटि गैया नलेज गैयाबा मानो एमएलए मिनिस्टारखौल' मानो गेलेदों नोंथांमोनहा खालि लेखा बे लेखाखौल' रोंनानै लिरनो रोंनानै मा जोंनो नोंथांमोनहा नलेज गैयाबा गियान गैयाबा स्पिकिं पावार गैया मानो लिडार जादों मानो थाखाय दिनैसिम सेपारेट स्टेटनि थाखाय रायजो राजा आइफा बिदांफोर बेनि खोथाखौबो आं एसे ओंथिखौ बुंसै आं नायनो मोनबाय उइकखौ आं नायनाय स्टाडि खालामनो मोनबाय मानो होननानै बुङोबा दाख्लि हानजा सुरदों हाजार हाजार मा बुंदों बेयाव आसाम पुलिस गो बेक नोंफा नों बे डिपार्टमेन्टखौ मोनसे गो बेक होनबा जागोन नामा हा बेखौ बुंबा जागोन नामा बिथांमोनहा बुंनांगौसोमोन दे आसाम पुलिसनिफ्राय उमुक अफिसाराव इनकाउन्टार जादों बेखौसो गो बेक बुंनांगौ नाम खारिनानै मा बुंनाय जादों बियो दिनै नोंनि न'खराव सापज नोङो सोरखौबा बुथारनानै जे 10 जननि गेजेराव सोरबा 9 जनखौ ब्लेम होबा जागोन नामा बे मोनसे होम डिपार्टमेन्टसो बे आसाम पुलिसखौ बोरै गो बेक होननो हानो हा आरो आं दिनै रायजो राजाफोर नोंथांमोननो आं दिनै खोन्थाबावनोसै मानि थाखाय दिनैसिम जाथाया जाबोगासिनो दं बेखौ एक नाम्बार पइन्ट एक नाम्बार पइन्टआव नोंसोरखौ बुंबाय जिहेतु जोंनि लिडारफ्रा माबायदि थदला मेम'रेन्डाम खालामनांगौ दिनै सिफाजाराव नाय थांनाय लोगो लोगो दिनै एडिशनेल एसपिखौ सासपेन्डनि मेम'रेन्डाम होबाय जोंना मा थैनानै थाखाय एमएलएफ्रा बिथांमोना थोदसो गियो सासे एडिशनेल एसपिखौ मानो होनोबा बिथांमोना लेखाखौनो रोंखाया क्वालिटियानो गैया नलेजआनो गैया बेसोर जुदि हायद्य दङब्ला बेसेबां जोंनि बर'नि एमएलए दं आं साइलेन्स खालामलाय आं नायनो बिसोरजों मोनथाम पइन्टल' सोंगोन आं दिनै बुङा बिसोरखौ खेबसेनो सिरि थानांगोन बिसोरो जुदि एथ' क्वालिटि दंबा रायजो राजा आइफा बिदा फंबायफोर बेसोरो जुदि क्वालिटि दंबा मानो थाखाय बेखौ सोंनो हायाखै बिथांमोना गावसोरनि क्रिमिनेल बेनि थाखायनो गिदों नङा होमबा ओंखायनो रायजो राजा आइफा बिदा फंबायफोर खर' गंलायना खावलायना नोंथांमोनखौ बुंबाय दिनै एमएलए एमपि गेलेनो होननानै साबमिसन मेम'रेन्डाम होबानो जाया सोरबायदि मानसिनो भट होनांगौ बेखौ बुजिनानै लादो दिनैनिफ्राय बे इन्सिडेन्ट जानायनिफ्राय आवाजखौ सोर होग्रोआ सासे एमएलएनि दायित्वआ जाहैबाय थैथां बेखौ पावार हाउसआव बुंनांगौमोन हा लगालग फैनानै बिसोरो जुदि फैनानै बेखौ मेम'रेन्डाम होयोब्ला दिनै बे थेर बेथेर जागौमोन अलखद समाव बे खैफोद समाव सोर बासायदों सोर बुंदों जिहेतु आङो अपेन चेलेन्ज खालामबाय बिथांखौ आं मोनसे तदन्त खालामनायाव बिथाङा फैनो हायासै खिन्थु दिनै जाथाया दुखु गोनां बाथ्राया जोंनि एमएलएआ सासेबो गसङाखै मानो बिथांमोनहा बुंनायनि सक्तियानो गैया लासिंसिंनि बाथ्रा आरो सेपारेट स्टेटआ मानि थाखाय मोनाखै आं बेखौ दहायनो खोथाखौ बुंबाय जिहेतु बुंनायनि खारना जाहैबाय बेफोरबायदि मोनफा मोनफा जोंनि फिसा फिसा भुलनि थाखायनो जों मोनबोआखै दिनैसिम हा आरो जोंखौ सानो एसटि मानसि नासयनानै जानो हख्रावना जानो हा दिनै आं बुंनो सानो दुखु गोनां बाथ्रा बिथांमोनाव बे जिहेतु जोंनि एमएलए इउपिपिएल दं बिथांमोनखौ मोनसेल' कुइसन सों जे रन्जय कुमारा बेबायदि कुइसन सोंदों जे नोंथांमोनखौ सोंनो लुबैदों जिहेतु मानो मेम'रेन्डाम होआखै सिफाजाराव दिनै मा खालामदों नोंथांमोना नुनो मोनदों सिफाजाराव मा खालामदों 8 बोसोरनि एडिशनेल एसपि गाहाय मन्थ्रिनि फंबायखौ असिखौ एडिशनेल एसपिखौ मेम'रेन्डाम होदों ग्लोब ग्लोब फैनानै जिहेतुखौ इमिडियेटलि सासपेनसन खालामनांगौ साख्रिनिफ्राय दिनै लासिंसिंनि बाथ्रा जोंनि एमएलएफ्रा बिथांमोना बिथांमोनाव सक्ति गैया बिथांमोनाव नलेज गैया बिथांमोनाव गियान गैया बिथांमोना हतमुर्ख स्पष्ट खोथा बुङा बिसोरनि क्षमता बिसोरहा जुदि क्षमता दंबा आंजों मोननै पार्टिनि एमएलए जिरायथों आं नायनो बिसोरखौ 8 जन बेंनानै आंजों डिबेट खालामो मोनसे टक श' खालामगोन आं 8 जन बिसोरो आं हारसिङै मोनथाम मोनब्रैल' कुइसन सोंगोन आं बे कुइसनखौ आं नोंसिनि सिगाङाव होनना बिसोरनि सिगाङाव आं प्रेस कनफारेन्स होनायाव आं बुंगोन आं दिनै बेखौ बुंनो सानदों रायजो राजा आइफा बिदाफोर थाखा फैसा मोनबानो पलिटिक्स खालामनो नाङा दिनै दिल्लीयाव मा खालामो दिल्लीयाव जोंनि नैबे आसामफोर बा जोंनि नैबे बिटिसिनि बादि थाखा फैसा लबिजोंल' इलेक्सन खालामा लिडारखौ मानो नांगौ रायजो राजा आइफा बिदाफोर मोजां लिडारखौ दाना मानो नांगौ नोंथांमोना सेलेक्सन खालामदो बे इलेक्सन फैनायाव 1 लाख 2 लाख गारनानै जिहेतु 1 कोटि 2 कोटि रां खावरि गारनानै इलेक्सन गेलेबा देरहा होनाया बेफोर एमएलए बहा थांखो बिथांमोनहा जिर' क्वालिटि दस पिपुल आर जास्ट लाइक ए फांसनलेस मोनथिबाय नोंथांमोन रायजो राजा आइफा बिदाफोर लिडारा माबायदिखौ लिडार बुङो नोंथांमोननो आं दिनै बुंनोसै नलेज पावार स्पिकिं दिनै एसामिसजों बर'जों गोदै गोदै होनबाल' लिडार जाया आरो नोंथांमोना नुदोंना नुवाखै डिबेटआव माबा भाषा बुंबा नेशनेल थथला बायदि ओरै ख्रोब दाननानै दस्राव थाङोसै बिनिफ्राय सैमा सोंनाय बायदि 1 मिनिटाव 200टा 300टा वार्ड दिहुननो हानांगोन नङाबा नोंथांमोनजों जेबो खामानि जानाय नङा
आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर खर' गंलायनानै आं नोंथांमोनखौ दिनै मोनसेल' खोथा बुंनो सानदों हागौमानि बे आंनि फेसबुकखौ शेयार खालाम अलखद समाव बासायनो फैनो हानाय दिनै रायजो राजा नोंथांमोनहाबो जिहेतु आङो डिसक्रिमिनेसन खालामना होखाबाय जे मा सिस्टेमै आरो नोंथांमोनखौ आं दिनै मोनसे खोथाखौ गोसोआव ला लिरनानै इयुनाव जुदि बेबायदि फेक इनकाउन्टार जायोब्ला इयुनाव जुदि दिनै फेक इनकाउन्टार बिदि जायोब्ला आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो सानदों माबायदि इनभेस्टिगेसन खालामनांगौ बै थैनाय अलखद बै जाथाय जानाय इन्सिडेन्ट जानायाव थांनो नाङा डाइरेक्ट पुलिस थानायाव हाबनानै बिनि आन्दारावसो दं आइसि एडिसनेल एसपि डिसि बिनि उनाव थदाबदान जागोन डाइरेक्ट थाना पाब्लिक एटेक खालामनांगौ पुलिस थानाखौसो ओमफ्राय बेयाव चार्जआसो इनचार्जआ सोर दंमोन बेखौ सोंनांगौ बिनि उनावसो मोनगोन जोंना मा नोमा नोम्फा गोदो उन्दै समनिफ्रायनो नुनो मोनबाय आङो बुथार जानायबा डाइरेक्ट थांनानै मा बे थैनाय समावसो दुखु खालामहैयो हाथाय अरथेनाबाबो दुखु समखौ नाथ' जिहेतु बे थैखाबाय जिहेतु मोनसे दुखु गोदोनाबाय ओंखायनो जथेस्थ' बेयाव थाङालासिनो थानाखौसो एटेक खालामग्रोनांगौ आंनि राजनितिकआ बेबायदि राजनिति नङा दिनै आं दुखु गोनांनि बाथ्रा मोनसेल' खोथा संदों बिसोर एमएलए सोरबा दिनैसिम हायद' दं नामा रबि नामनिखौबो आं खोनासंबाय लरेन्स आदाखौबो आं मैया फन खालामदोंमोन बिथाङा आंखौ बुंदों टाइम होआखै र'नो बिथाङा आंखौ सोंजानो गिदों आं सोंगौमोन बिथांखौ फन खालामदोंमोन आङो खिन्थु बिथाङाबो मा सानखो गावखौ एमएलए जानानै बिथाङा आंनो फनखौनो थिखाखै थिखोनानैबाबो बे आंनो एन्सारखौ हरनो हायाखै बिथाङा आंखौ सोंजानो गिदों आं बुंगौमोन बिथांखौ हमनाय लोगो जे आदा नोंसोर मानि थाखाय मेम'रेन्डाम दासिमबो होआखै दिनै बेबायदि नङा लिडार एमएलए बिदि नङा लिडार एमएलए नोंखौ दिनै न'खरनि मानसिया नोंखौ मानि थाखाय नोंगौ माबा रक्षना बेक्षना नोंनि न'खराव जुदि माबाफोर इन्सिडेन्ट जायोबा बेबायदिखौसो लिडार बुङो दिनै रायजो राजाफ्रा जोंना मोनसे दस दङ फैसा गोनांखौल' लिडार सानो क्वालिटिखौ नाया टेलेन्टखौ नाया नलेजखौ नाया गियानखौ रोङा काउन्टार होनो लिडारखौ नाया बेनो जाहैदों जोंनि डेम'क्रेसिनि लिडार जोंना बेखौसो नांगौ माबायदि लिडार जोंना सैमा अमा मोसौ मैसो होग्राफोरखौनो लिडार खालामो हपलेस फांसनलेसफोरखौनो दिनै बिथांमोनहा जुदि साहस दंबा आं बायदि मानो बिसोर उत्थापन खालामनो हायो चेलेन्ज खालामनायाथ' दुरै खोथा चेलेन्ज खालामनायाथ' दुरै खोथा नामखौनो लानो हाबावा थोर गिनाया गावसोरनो क्रिमिनेलखा नालाय आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर आं दिनै नोंसोरनो मोनसे स्ट्रंलि मेसेज हरनो सानो सिभिलाइन्सनाव जेसेबां पावार दं सोरबा अफिसारनाव बिदि पावार थाया रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर मानो खोनासं बै अफिसारफ्रा बांसिन क्रिमिनेल चार्ज थायो सोरबा चिफ मिनिस्टारनिफ्राय मिनिस्टारसिम लानानै चार्जेस थायो खिन्थु नोंहा जुदि सासे सिम्पोल मानसि नोंहा नलेज गियान फांसन नोंहा जुदि आदब खायदा दंबा नोंथांखौ जेबो नाख्रेबनो हाया पुलिस दारगा नुब्ला थोर गिगोन नामा नाम्बार 1 सोंलुआ थागोन बेबायदि एमएलएफ्रा मानो थाखाय मेम'रेन्डाम दासिमबो होआखै आं बुंनानैसो गाबोन समफोर होनो हासिगौ लाजिनानै खारन आंनाव लाख फल'वार दङ लाजिनांनानै बेखौ होनो हासिगौ अलखद टाइमाव बेनोलायनो लिडार बर'नि वाह जेला इलेक्सन फैयो ज्राव ज्राव ओरै ज्राव ज्राव ओरै ज्राव ज्राव ओरै ज्राव ज्राव थाखाजों दैजों सिटखायगोन ओरै होगोन दाना कुइसना मोनसेनो सोंनाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर अरिजिनेल लिडारा माखौ बुङो नोंथांमोना सानदो बे खैफोद समाव जुदि बिथांमोनहा बिनि नामखौ लानानै मेम'रेन्डाम होनानै बेखौ ट्रान्सफारनि बिनो हायाब्ला बिसोर माबायदि लिडार हा बेफोरथ' इम्पसिबल काउन्टारखौनो होनो रोङाब्ला दिनै एसामिसनि बर'निल' होननानै मा लिडार जानो मा लिडार जानो एसामिसनि बर'नि मा बे नेसनेलाव थाङा बेयावनो थाबथागोन बे नोंनि आसामावनो बेखौ सोर नायगोन होनबा जिहेतु आं बेखौ बुंनो सानाखै आङो दिनै दुखु गोनां बाथ्राया आंना बेनो दिनै सिफाजारनि घटनाखौ जानाय लोगो लोगो दिनै मेम'रेन्डाम बिसोर होदों जोंना बे खैफोद समाव मा इउपिपिएल बिपिएफ होनबाय थादों बेथ' इट इज इम्पसिबल दुखुनांथाव बाथ्रा दिनै बे जाथाया दिनै जाना मानो फैदों बे इन्सिडेन्टआव खौसेथि जानांगौसोमोन जिहेतु जोंनो बे पापिखौ जेरैखि जाया जों बेनिफ्राय मेम'रेन्डाम होनो होखारहरनाय खायदा नोंसोर आदब खायदासो लानांगौमोन बिनि उनाव नोंसोर मा इलेक्सन गेलेफिनदोंमोन दिनै दुखु गोनां बाथ्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर आं नोंथांमोनखौ मोनसेल' खावलायहरनायनि ओंथिया जाहैबाय नोंथांमोना थाखा फैसा नुबानो जे एमएलए मिनिस्टार खालामनांगौ बे नङा नोंथांमोनहा नायनांगोन नोंथांमोननि थाखाय सोर स्ट्रंसिन एकदम हाई भल्टेजनि जाय नलेज गोनां पावार गोनां जे भइस होनो हायो बेनि थाखायसो नेसना थांनानै थागोन रायजो राजा बिथांमोन दिनैसिम बेसेबांबा गोबाव जाबाय रावबो काउन्टार होफिननो हायाखै बेबायदि खिन्थु आं दिनै सासे मिनिस्टारबो नङा लिडारबो नङा एज आंनाव पावार दं सिभिलाइन्स हिसाबै फर्मार केन्डिडेट एमपि हिसाबै आं दिनै जथेस्थ' आंहा थदाबदान मोननायनि गेजेरावसो आं दिनै फैदों नोंथांमोनखौ आं दिनै खिन्थु लासिं बाथ्रा नैबे गोनांथि समाव दिनैसिम खुनु एमएलएआ ओरैनो थांदों गोदै रायलायदों गावनि पलिटिकेल लबालब खोन्थादों खिन्थु बिथांमोनहा माब्लाबा नोंसोरनो अरिजिनेल फेक्टखौ खोन्थानो हायाखै बे अरिजिनेल फेक्टआ मा मोनसे रायजो राजाफोर बिथां अफिसारखौ थोर गिनानै बिसोर नामखौ लानो हायाखै
बे अफिसारखौ आंसो कन्ट्रल खालामनानै दोनदों रावबो बर' लिडारा कन्ट्रल खालामनानै दोननो हायाखै खारन बिथांमोना नलेज गियान गैया बिसोरखौ अख्रेबजोबनो हायो बे अफिसारा खिन्थु आंजों जिरायथों आं 36 घन्टानिफ्राय 24 घन्टा टाइम होदों बिथाङा दासिमबो आंजों नुजानो हायाखै मानो बिथांनि थदान्त'खौ आं मोनथिबोखादों बारे बारे आं दिनै मानो बुंनाय खोथा फैदों नोंथांमोना बिदिबा थैजोबगोन आरोबाव इयुनाव आरो बे दा खोन्थागासिनो दं दिनै गोबां गोदान पार्टिखौ दानि गोदान पार्टिनि हमनो मोननानै बिथाङा जोंखौ इलिगेल खालामनाय गुलुंगुजों जोंखौ सम्भाव होनानै बियो बै फेक एनकाउन्टारनिफ्राय गनो नागिरदों बेखौथ' माब्लाबा जाहोनो हानाय नङा आं बुंगोन बिथांखौ लोगोबा नोंथाङा सोर गोदान हम सोरखौ थुसनो जेलाव खिन्थु बै सानैनि जिउखौ नोंथाङा होफिननो हागोन ना हाया आंनो बेखौसो नांगौ मोनसेल' नांथाबनानै थानांगौ रायजोखौ बेखौल' अस्थाबनांगौ दाना अस्थाबनाय बायदि दिनै सिफाजारनि घटनाया नाय नोंसोर मा नुदों सिफाजारनि घटनाया नाय नोंसोर मा नुदों लगालग मेम'रेन्डाम डिसि अफिसाव थाबनानै गासिबो पार्टि एमएलए मिनिस्टार ज' जानानै एबिएमसि खौसेथि जानानै बिसोरो मेम'रेन्डाम होबाय मेम'रेन्डाम होनाय लोगो लोगो बिसोर मा दा बेखौ डाइरेक्ट सासपेनसननि अर्डार बिदों जोंना मा एमएलएफ्रा सैमा फाग्लाफोर बायदि सासेबो फैनानै मोननै पार्टिनिफ्राय मेम'रेन्डाम होनो हायाखै डेट मिन्स मा दिस इज द पलिटिकेल मार्डार बे मोननैनि गेजेराव इनभल्भ दं बेबायदि सोंनांगोन सासपेक्ट बाय दा पलिटिकेल मार्डार आं दिनै हमनो मोनदों रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर दिनै खैफोदनि समाव बिसोरो मोनसे खोथा बुंनांगौमोन बिथांमोननि थांनानै भाषणखौ आङो रिबै नायदों बिथांमोना मेन पइन्टखौनो उइथ खालामाखै बिसोर पलिटिकेल मोननैजों लबालबसो खालामनो सेस्था खालामो बोरै गावसोर आरो इयुनाव पलिटिकेल केरियार दाफिननो ओंखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोनहा दिनै साननानै नाय मा सिस्टेमलै दिनै जुदि जोंनि माहारिखौ थांनानै थानो हागोन जाय मानसिया नलेज गोनां गियान गोनां गोरों मानसि भइस गोनां बेफोरबायदि मानसिखौसो खैफोदाव बासायनो थाखाय थाखा फैसा देरसिन नङा खैफोदाव बासायनो थाखाय मोजां केन्डिडेटखौ थिखोना हरनांगौ एरियानिफ्राय नङाबा इयुनाव नोंस्रा लाथिख' फैगोन सोंनाय नाम्बार फिननाया जाहैबाय दिनै आंनि सोंनाया जाहैबाय जेसेबां जोंनाव 8-9 जन एमएलए दं मोननै पार्टियाव बिथांमोना मानो बेखौल' होन नोंसोरो बेखौल' कुइसन खालाम बिथांमोना मानो दिनैसिम बिनि नामखौ लानो हायाखै बिथांमोना गियो नामा बिथांमोना कालप्रेट खालामा गावसोरनो बिनि थाखायनो गियो ना बिथांमोना नलेज गैया ना बिथांमोना स्पिकिं पावार गैया ना बिथांमोना भइस गैया लासिं सिं बाथ्रा बिसोरनालाय एमएलए केबिनेट मिनिस्टार मा खोथा होननाय जादों बिसोरो दुखु गोनां बाथ्रा दिनै जावनायनि खोथा नङा आं ट्रु पइन्टखौ होनदों दिनै नोंथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामना लानांगोन नोंथांमोना जि पार्टि खालाम बे उननि खोथा खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव नोंथांमोना मानो मेम'रेन्डाम होआखै आं बेखौसो बुंनो सानदों आरो गोबाङैनो नुनो मोनदों दिनै बिटिसिनि खेत्र'यै माखासे जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ आं बुजायनो सानो बायसान्स जुदि इयुनावबो जुदि बेबायदि इन्सिडेन्ट जाबावोबा फेक एनकाउन्टार जायोब्ला आं दिनै नोंथांमोननो मोनसे साजेसन होनानै गालाङो आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोर सोरबाफोर इउपिएल बिपिएफ खालाम बेखौ आं इनकारेज होबाय फार्स्ट टाइम आं जे होयो बे खिन्थु फार्स्ट टाइम जायो आं होनो दिनै बेखौ इनकारेज खालामनानै आं नोंथांमोनखौ दिनै होगोन बे इनकारेजआनो जाहैबाय बबेबा जायगायाव गमामाय बिदि इन्सिडेन्ट जायोब्ला साप'ज इन्सिडेन्ट जायोबा नोंथांमोना डाइरेक्टलि बै थैनाय जायगायाव थांनो नाङा नांगौ बेखौ अरथेनानै दुखुनि समाव थाथ' डाइरेक्ट फैनानै बबे पुलिं स्टेसनाव सोर थायामोन ओइदिनखालि सोर डिउटि खालामामोन सोर 1 स्टार 2 स्टारमोन सोर एडिसनेलमोन बेखौसो नोंथांमोना हमग्रोनांगौ जोंनि एमएलएफ्रा थांनानै होमबासो नोंसोर तदाबदानखौ अरिजिनेलखौ मोनगोन बेफोरबायदिखौ जों गोदो उन्दैनिफ्राय नुबोदों थैबाय जोब्बाय गाबबाय लिडारफोर नायफैबाय मा जाखो बेलाय दिल्लीफ्राव बिदि नङा मुम्बाइफ्राव बिदि नङा आंनि पलिटिक्सआ आसामनि नङा आंनि पलिटिक्सआ जाहैबाय नेशनेल लेभेलनिसो मा सिस्टेम आं तदाबदान खालामो दिनै 144 धारायाव हाबनानै डाइरेक्ट बे थैनाय दुखु समाव नोंसोर बायदि आंबो जाथायखौ नायनानै आंबो गाबनो हागौमोन खिन्थु आं टाइम नस्थ' खालामाखै आं हाथाय हरथेनानै बिमा फिसानि दुखुआव आंबो दिनै बेखौ दोनथ'नानै जार फले आं पुलिस स्टेसनाव हाबनानै तदाबदान खालामदों आरो जिहेतु आं मोनदों आरो नोंथांमोनखौ आं दिनै मा फोरोंबावनो नोंथांमोनहा दिनै बिटिसिनि जेट्ट' दङ रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोना सान थाखा फैसाजोंल' इलेक्सन गेलेबा जानाय नङा थाखा फैसाजों दिनै इलेक्सन गेलेनो नोंथांमोननि थाखाय सोर आवाज होदों गोसोआव ला बिखायाव हाबो मेगनजों नाय खोमाजों खोनासं पाब्लिकखौ बुजाय बेनो आंनि दायित्व आरो नोंथांमोनखौ आं दिनै बारा बुजायनो हाला बयबो गोरों नलेज दं गियान दं नोंथांमोना शेयार खालामनो गोसो जा मानो होननानै बुङोबा दिनै एमसि एमएलए दिनै इएम आरो बिनि उनाव दिनै केबिनेट मिनिस्टार जाबाल' जानाय नङा नोंथांमोननि थाखाय जाय नैबे खैफोद समाव काउन्टार बांसिन होनो हागोन बेबायदि मानसिखौसो थिखो हरनांगौ दिनै जुदि आं एमएलए मोनब्ला आसामनि चिफ मिनिस्टारनि हाथाइखौबो थाल्ला बोखानाय बायदि आथिं सिफायनो हागौमोन आङो दिनै आं नोंथांमोनखौ बुंबाय बुंनायल' खोथा नङा आं खामानिखौ मावो खिन्थु दिनै नोंथांमोनासो आंखौ नोरजिया खालामनानै दोनदों मानि थाखाय आंनाव थाखा फैसा गैया जिहेतु आं खुनु पार्टिनिफ्राय थाखानिफ्राय 2 नाम्बार खालामनानै थाखा लाया नङाबा आं कौटि कौटि थाखानि मालिक जासिगौ
आं मोनसेल' खोथा बुजिगौ अनेस्टि फेस इन द लं रान सादुथिया अब्लाबो सैथो देरहायो ट्रुथ इज एभारग्रीन बेखौल' आं बुजिगौ ओंखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोना सिरियासै नाय सो गियान हो आरो सोंनायनि खारना जाबाय मोननै इउपिपिएल बिपिएफनि गेजेराव जाय पार्टि खालामाखै नोंथांमोना मोनसेल' खोथा सों आदा रन्जया मोनसे प्रश्न सोंदों मानो नोंथांमोना मानो दासिमबो मेम'रेन्डाम होआखै बिथांखौ नङाबा बे दिनै हमै हमै गोदान जाबसिननानै जोंखौ मा खालामदों बिसोर दग' मग' खालामनानै बावहोनानै बिसोर सिरि थाबसिननो नागिरदों डेट मिन्स बेखौ दोनफिननो नागिरदों जेट्ट' बर'नि लिडार दं बिसोरो जाहैबाय दिनै गावसिनि थाखा फैसानि लबि बिथांमोना मालाबाबो खालामदोंबाबो दुखु फोरमायदों जिहेतु थांदों फैदों आं गाज्रि मोनाखै नाय फै खिन्थु बिसोरो थथाबदान मेन बिसोरो पइन्टआव थाङाखै बेनोलायनो जोंनि एमएलए आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायबो दिनै थाखा फैसा नायनानैल' थाखा फैसा गोनांखौल' एमएलए हिसाबै थिखिहरदों थाखा फैसाखौ जा लों खिन्थु जे नोंसोर जोंनि बे नेसनखौ जोंनि माहारिखौ सेफगार्ड खालामनो हागोन बेबायदिखौसो एमएलए एमपि खालामहरनांगौ दिनै पलिटिक्सनि खोथा नङा पार्टिया जेखि जाया मानो मोजां लिडार थांनानै थायोबासो बेनि थाखायनो आं दिनै बुंनाय जायो दिनै बायद'आव जुदि आं सासे पार्टिनि गिदिर लिडारबाबो नैबे खेत्रआव आं खिन्थु आङो रिजाइन होगौमोन आंनि खोथाखौ मानियामोनब्ला दिनै बिसोर होनायाथ' दुरि खोथा गावसोरखौ थैजानो गियो थोर दिनै सामान्य सासे बेबायदि अफिसारखौनो खारन गावसोरनि क्रिमिनाल बिनि थाखायनो जिहेतु आं बारा बुंनो गोसो गैला रायजो राजा एबा बिदा फंबायफोर आरो आङो लाइभ फैनायनि खारना बेनो आरो उनाव इयुनाव आङो जेसेबां थायो नोंथांमोननि थाखाय आं मोननै इनफरमेसन हरबाय इनफरमेसन नाम्बार 1 थागोन नोंथांमोनाव लिरनानै ला दिनै बे आदा रन्जय होननाय बायदि नोंथांमोना मानो दासिमबो मेम'रेन्डाम होआखै जों सिफाजार बायदि मानो खालामाखै नोंथांमोनहा जुदि पलिटिकेल मार्डार नङाबा बे खोथाखौ नोंहा सासपेक्ट खालाम 2 नाम्बाराव जाहैबाय दिनैसिम आसाम पुलिस गो बेक होनदों खिन्थु आसाम पुलिस गो बेक होनबा जानाय नङा सोरनि आन्दाराव बबे जायगायाव इनकाउन्टार खालामो सोर दंमोन बेयाव आइपिए मोनसे सोर दंमोन बे एसआइ दारगाया आरो सोर बेखौ लिड खालामा सोर पुलिस अफिसारा बेखौसो थदाबदान खालामनानै बेखौ लिरना ला नाम्बार 2 बेखौ दिनैसिम खुनु बर' लिडारा खरमाथाव सोनानै लायाखै आरो बिथांमोना इयुनाव जिख' कालफ्रेट जेबो गैया बिस्रा नलेज गैया फांसन गैया दिनै डिग्री थाबाल' जानाय नङा डिग्रीया थानांगौ प्लास नलेज थानांगौ गियान थानांगौ संबिधान थानांगौ मोनसे आवाजाव 6-7टा सोनांगौ होमबासो लिडार जानो हागौ नङाबा लिडारनि सासेबो माबा गोनांथि गैया आरो बिथांमोना जुदि एथ' गोरोंबा 8 जनबो बिसोर एमएलए आंजों जिरायथों अबे चेनेलाव जिराय आं टाइमिं हरगोन बिथांमोनखौ आङो स्पष्ट चेलेन्ज खालामगोन दिनै आं एफबिनि माध्यमजों होननो सानो जे बिथांमोनहाबो आं होंगोन बिथांमोनखौ कुइसन मोनसेयाव सोंगोन आङो नोंथांमोनहा दिनै मानो थाखाय दासिमबो सिफाजार बायदि मानो मेम'रेन्डाम होआखै एमएलए जानानै बे जोंनि खैफोद समाव मोननैजों ज' जानानै नोंसोर मानो मेम'रेन्डाम होआखै 1 नाम्बार 2 आव नोंथांमोना दिनैसिमबो पलिटिकेल बुस्थुखौ मानो मोनथियाखै दिनै माने ज'ल' खालि बुथारनायाव गबेक होन्दों दिनै अबे पुलिं स्टेसन मानिफ्राय मानो थदाबदान जायाखै मोजाङै नाम्बार 3 जाहैबाय नाम्बार 3 जाहैबाय अबेबा जुदि इयुनाव इन्सिडेन्ट जायोब्ला बे इन्सिडेन्टआव खैफोद सोरबाखौबो गावथारनाय जायगायाव दाथांथ' डाइरेक्ट बबे आन्डाराव पुलिस स्टेसनाव जादों बे पुलिस स्टेसनाव थांनानै नोंथांमोना नोंसिनि एमएलएफोर सोरबा एमपिफोर दङ बेखौ सोनानै बेयाव रायलायो होमबाबो बे एसेबाबो ब्लाव गिनांगोन बेसो तदन्त नाम्बार 3 दिनैसिम बर'नि बिथोराव खुनु बेबायदि लिडारा र' एजेन्ट बायदि मावनो हायाखै आंनि भाइर आरो इयुनावबो हानाय नङा आं दिनै स्पष्ट खोथा बुंदों गोग्गानायनि खोथा नङा रायजो राजा आइ आफा बिथांमोनफोर आरो नाम्बार 4 आव जोंनि भुला जाहैबाय लिडारफोरनि बर' माहारिनि जोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो दङ थाखा फैसा लिडारखौल' लिडार सानो दा नैबे समाव नोंथांमोनखौ सोर बुंगोन सोर काउन्टार होगोन आरो इयुनाव इलेक्सनाव फैबावोबा नोंथांमोना बेबायदि एमएलएखौ थिखो हरबाव थथला एमएलएफोरखौ गियान गैयै नलेज गैयैफोरखौ बुंनो रोङै स्पिकिं भाषा रोङैफोरखौ दिनै मा सिस्टेमै इलेक्सनाव थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना इलेक्सन देरहानायनि उनाव बिथांमोना नोंसिनि थाखाय मा मावखो मावनायखौ आं बुंला डेभेलप फान्डखौ आं बुंला बे आंनि दायित्व नङा नैबे इन्सिडेन्टआव बिथांमोना मा मावासोखो थाङै गावनि पलिटिकेलखौ बोरै आपग्रेड खालामनो हागोन बेखौसो प्रमट खालामनो थांदों दिनै दुखु गोनां बाथ्रा नुनो मोन्दों पलिटिकेलनि खोथा नङा दिनै आं माखासे खोथाखौ बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय सानसै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर इयुनावबो जुदि बेबायदि अबेबा इन्सिडेन्ट जायोब्ला बै थैनाय जायगायाव गावथार जानाय जायगायाव दाथांथ' नांगौ बाध्य हाथाय अरथेनानै दुखुखौ फोरमायनानैबाबो नोंनि बिनि पुलिं स्टेसन खाथियाव बा स्टेसनाव सोर दङ इनचार्जआ सोर दंमोन आइसिआ सोर दंमोन डिएसपिआ सोरमोन बेयाव थदाबदान खालामनानैसो बेयाव थां होमबा नोंथांमोना निजेस्व बे जानाय जाथायखौ एसेबाबो मिथिनो मोनगोन थखन नोंसोर प्रेस कनफारेन्स होनो हागोन बेयावबो नोंहा सक्ति थानांगोन होमबासो नों होनो हागोन नङाबा नोंथाङा होनो हानाय नङा दिनै आं बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोनहा गोबाङैनो गियानि नोंथांमोनहा गोबाङैनो रोंगौ जथेस्थ' जोंनि बर'फ्रा दिनै अलखद समाव बेबायदि रावबो होनो हायाखै आरो जिहेतु बिथांमोनहा दिनै गिख' होननानै आं स्पष्ट मोनथिबाय गावजों गाव अख्ला बुख्लिब
बुथार दानख्लाब सुख्लाबावल' गिलुफालु एक्सपार्ट जे बिथांमोना दस्रा जाथि गिलुफालु थोर थोर गियो नामा आं दिनै सोंनायनि खारनाव फैबाय ना बिथांमोना गमामायैनो मोजाङै संबिधानखौ रोंमारा ना बिथांमोना गमामायैनो दिनै भाषाफोरखौ नलेजफोरखौ गियानफोरखौ रोंमारा ना बिथांमोना काउन्टार होनो रोङा बिथांमोना एसे बाहेरानि पलिटिक्सखौ सोलोंदों हेमन्त बिश्व शर्मा जुदि आं जिरायनो मोनबा बिथांखौ बुंगोन नोंथांनि पलिटिक्सआ आसामनि आंनि पलिटिक्सआ दिल्लीनि नोंथांनि डिग्रिया आसामनि आंनि डिग्रिया दिल्लीनि नोंथांनि माबाया बे माबानि मा होनोमोनलाय आइडियोलजिया आसामनि आंनि आइडियोलजिया इन्टारनेशनेलनि बिथांजों जिरायनो मोनोब्ला अबेबा इयुनाव बेखौ सोंगोन बिथांखौबो हगारनाय नङा आं बेखिनियाव बुंनानै नोंथांमोनखौ फोजोबनाय जानोसै निश्चय आं दिनै नाम्बार 1आव खनसे होनफिनबावनोसै दिनैसिम आं बुंनो उइकखौ नुनो मोन्दों आं नोंथांमोनखौ दिनै इनकारेज खालामबाय सोरबा आइ आफा बिदा फंबायफ्रा जुदि नुदोंबा निश्चय शेयार खालाम आंनि बुंनाया मोनसेबो इलिगेल नङा पइन्ट टु पइन्ट नोंथांमोना नाम्बार 1आवसो दिनैसिम मानो मेम'रेन्डाम होआखै मोननैजों ज' जानानै बे मुहुर्त टाइमाव इलेक्सनाव बबाव गेलेफिन सोरबा बिफिएफजों आलादा आंहा जेबो बे आपत्ति गैया किन्तु रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरजों आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों जिहेतु नैबे समाव मुहुर्त टाइमाव जोंहा मोजां लिडार नांगौमोन जे काउन्टार होनो गोनां नलेज होनो गोनां बिसोरखौ अख्लाबफिननो हानो गोनां किन्तु बिथांमोनहा सासेबो गैया आरो इयुनावबो थानाय नङा बिथांमोनहा जाबाय हिजिरा सिस्टेमैसो दङ बिथांमोनहा स्पष्ट खोथा बुंबाय आं दिनै बिथांमोना बोरै मानो दाजों स्टेन्ड जानो हायाखै दिनै नाय नों उदालगुरि सिपाझाराव मा जानानै दङ दिनै मा जानानै दङ लासिं सिंनि बाथ्रा जोंनि बेयाव मा आरो होनबावबायसो आसाम पुलिस गो बेक नोंसोर मोनसे डिपार्टमेन्टखौ ब्लेम होनो हायोमोन नामा हतमुर्खफोर दुखुसो मोनदों आं बिदिखौ बुंनांगौसोमोन नोंथांमोनहा दे बे गेजेरनिफ्राय सोर लिड खालामोमोन सोर अफिसारा माबायामोन जों बे नामखौसो बुंनानै नोंसोरो दिनै बे एडिशनेल एसपि बा सोरबा एसपि बिनि गेजेराव इनकाउन्टार जानाय बिथांनि नामखौसो गो बेक होननानै सावनांगौमोन दिनै सिपाझाराव बेबायदि जागासिनो दङ दिनै सोरनि थाखाय रायजो राजा आइ आफा बिदाफंबाय नोंसिनि उइकनि थाखाय जादों जोंनि लिडारनि उइकनि थाखाय जादों दिनै जोंनि रायजो राजाया जाय सबसे गिदिर ग्रेट मिस्टेक ब्लान्डार खालामनानै लानाया जाहैबाय जौ अमा दाउ फैसा मोनबानो जेखि जाया अमा दानग्रा बोरमा दानग्राफोरखौ लिडार खालामना होयो नलेज गियान फांसनलेस जेनेबा संबिधान रोङै डिग्री गैयै बेफोरबायदियानो जोंना लिडार जायो बेफोरबायदियासो लिडार जायो जोंनि गेजेराव दिनै दुखु गोनां बाथ्रा सबसे गिदिर मिस्टेकआ सोर आइ आफा बिदा फंबाय जों नों आंनावनो दङ आरो बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाहैबाय माबाफोर बुंनाया जुदि गोरोन्थि जायोबा निमाहा होनांगोन आरो निस्सय बे गोरोन्थिनि खोथा नङा बे थार खोथा जेसेबां हायो बेखौ शेयार खालाम रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाहाथे बे एमएलएनिसिम बे 8 जन 9 जन एमएलएनि गोसोआव बे हाबनानै थाथों बिथाङा थार खोथाखौनो बुंदों आरो इयुनाव दिनै सोरखौबा जुदि बेबायदि फेक इनकाउन्टार खालामनानै जुदि थैबावोबा बै गाबनाय जायगायाव दाथांथ' थाथ' खारन गोदो उन्दैनिफ्राय नुबोदों बेबायदिखौ साडेनलि आं बायदि भिजिट खालामनानै पुलिस स्टेशनाव ट्राइ सेस्था खालामनो हाबोनो बे सबसे नोंथांमोननि गोनांथि गोनां जागोन आरो बेसेखिनियाव बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेखिनियाव फोजोब जय हिन्द इनक्लाब जिन्दाबाद